नंगौ सिगाङावनो आं खुलुमबाय नोंथांमोननि जरियते दा जोङो भारतीय जनता पार्टी थांनाय बाराव जे लकडाउननि थाखाय जों दुर्गा फुजाखौ होनो हायाखैमोन एबार आङो साफ्रोमबो जे भक्त दुर्गा मानि भक्त फिसाफोरखौ आं दिनै क'क्राझार जिल्लानि जानानै साफ्रोमखौबो जाहाथे दुर्गा फुजा मोजाङै बारग'लाङो जाहाथे जेबो रावबो बिपद जाया मोजां फुजा पातल होयो बेखौनो आं खावलायनानै दुर्गा फुजानि आन्तरिक शुभेच्छा साफ्रोमनोबो बावनाय जाहैबाय निश्चय कारन बियो शान्तिनि बिमा शान्तिखौ रैखा खालामग्रा जुगे जुगे अबतार लानानै उसुद दमन दुष्ट दमन बिनि थाखायनो बेखौ फुजा होनाय जायो आरो बिनि दारैनो जाहाथे शान्ति प्रतिष्ठा जायो जोंनि बर' फिसाफोरनि गेजेरावबो जाहाथे शान्ति सान्त्वना आशीर्बाद होलाङो बेखौनो आं खावलायो निश्चय कारन दा जोंनाव विभिन्न घटना जायो फुजाफ्राव सीसी केमेरा कम्पालसारि भलन्टियार्स हाबनाय ओंखारनाय लामा सामा आरो जोङो सिकिउरिटि एसपि जोंबो आं दाख्लै एसे रायलायदों मानसिफ्रा विभिन्न जायगायाव उद्घाटन माबा माबि गान्जा माबा माबि सोबलु सोबला खालामनानै दुस्तामि खालामनाय बेफोरखौ जाहाथे खालामा आं खावलायनो लुगैयो आरोखि जोङो बिमाखौ फुजिनायाव जाहाथे शान्ति सान्त्र भाबै फुजियो जोंनि लोंला लोंलिखौ बाद होनानै इसोरखौ जाहाथे गोसोजों फुजिना बेखौनो खावलायो नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला